खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। दिनैहाय आंनि भिडिअआ जागोन थास' बिथ'रि खानाय आरो थास' बिथ'रि खानाय ओमफ्राय संनाय आरो दा जोङो थास'खौ नागिरनो थांनोसै। फैदो बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थास'खौ खाहैनोसै। बिथिंजाय नागिरहैनोसै आरो जोङो न'नि बारियावहायनो नागिरनायसै मोनगोन ना मोना। अन्थाइ बाजाबलै गोथावथार बियो बेदरजों संनानै जाबा। गावसिनिसो आदार होगोन सानबाय खोमा हांसोआ फैजोबबाय। बे संखौसो जागोन दे नामा नों? नै थास' गोसोमबो ओमफ्राय गुफुरखौबो खादों आरो गोसोमावसो बांसिन भिटामिन थायो। अमा बेदरजों जानोसै गोथावनो। अमा बेदरखौबो लायबावनांगोनसो बाजाराव। मोनगोन ना मोना दा? नै आंनो मालाबा नांबाय ओमफ्राय थास'आ। मोनाबा नाफामजों जानो नाफामजों जायो। खेबस'नायासो उनाव गोरलै गोरलै रज'यो। गोथाव जायो हाखोन्दां रज'नाय। गोसोमा बारा गैयालै इयावबो। बिलाइआबो जाजायो बिलाइ गोरलै। बिलाइ गोरलैया मोजां। बेयावनो बुरजा मोनथारबाय थोसिगोनानो। गुफुर गोजा गोसोमा बारा गैयानो खम। थास'जों नाफाम ना अमा जानो ना नाफाम जानो? नै गोसोमायाव एसे मोनथाम मोननै दङमोन। दखानाव फैनाय आङो दाख्लैयो थास' गोसोमनि बिसंखौ संगारदोंमोन आरो ओमफ्राय बांद्राय गोथाव मोनाखै आरो आङो बिसंखौ। गोथाव जायो जानायालाय ओमफ्राय थेवब्लाबो गोसोम गोजाद्रायबा गोसोम लाइन लै हांसोआ हनै। जायानो रावबो।
जाजाला नै सिगोनथ' न'आवनो थास' जानो ना थास' पेन्था जानो ना थास' बिबार जानो जोंना न'आवनो मेरला थास' न'आवनो मोनजोबो बायनानै जाफेरनाङा दाख्लैहाय खेबसे थास' पेन्था जावनानै जाखांबाय जोंहा थास' पेन्थाखौ माजों जानायमोनलाय अमा अमाजों जा गोथाव जाखादों आरो मालाबा जाबावनोसै होनलायदों मालाबा संबावबा आङो नोंथांमोननो खिन्थागोन आरो थास' पेन्था संनायखौ थास' बेदर मेन फिसा ओंखारना दं नोंसिनि बेदरखौ माला लायनो थ' लायनोसै बेदरखौ ओमफ्राय आंना नै गस्लाया थास' खान्थै नांबाय नै थास' खानायनि नै खुमब्राया हांसोजों जागोन बेखौ लाबोलाय नै जोंना खर'क नाला फिसा फिसा ओंखारदों नै 6था ना मा ओंखारदोंमोन ओमफ्राय माथाम थैबाय माबोरैबा थैखो दुखु मोननानै लाबोलाय नै दाउ बयलारा उन्दुनानैसो थायो ओमफ्राय नै अमा बेदर लायनोसै आं सखनालाय सख नांलायला दानो फैखागौ बेलेग बेदरखौ लानानै फैखांबाय ओमफ्राय दा सायनोसै आरो थास'खौ नायलांबाय थादोल' नोंथांमोना बिसं गोजाबो संना जायो मानसिफ्रा बिदि बिलाइखौ होफालाया आरो बिदि बिलाइ होआ बिदि बिसंखौनो बिदि बिसं गोजाखौनो संनानैबो जाजायो आरो जा गोबाव एवनांगौ थास' संबाथाय गोबाव एवबासो मानानो आरो माने खायसे थेवब्लाबो खायसे मानसिफोरनाव ओरैनो मानो दावलाया गिसिना होलायबाय आरो एसेयावनो मानो सोरनाबा थास' ओंख्रिखौ आंनि हासबेन्डआसो संनो नागिरदोंमोन बोरायासो ओमफ्राय बिसोरो दा बेलेगाव थांदों आरो सोलाबा नालाय ओंखायनो आंहा संनांसिगोन नोंथांमोना थास' ओंख्रि संनायखौहाय नेक्स्ट भिडिअ बा नेक्स्ट एपिसोडावसो नुसिगोन आरो भिडिअआ गोलावद्राय जाबाय नालाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय सायखांबाय नै आङो दा सुनानै लायनोसै आरो सुनानै लायग्रोनोसै